दै बे आरब लैथो बहा थांगोन हो बहा थांगासिनो दा जोङो बे आरब लैथोनि गेजेराव 40 किल'मिटार मोनसे जानथायाव मोनसे आइलेण्ड दं जाहैबाय ग्रेन्ड आइलेण्ड बेयाव थांगोन आरो जों नायगोन बे आइलेण्डखौ आइलेण्डआथ' अनेक फिसा फिसा दं गेजेर गेजेर खिन्थु फिसा फिसाखौ बेयाव थाङा आरो बेयाव न' बांबो दंजोबो न' बां लुहैजोब्बाय ओरै फारसेबो दङ खिन्थु बे ग्रेन्डआव मानसि थांहोआ आरो ओरै सेर सेराव नायना फैनो मोनो आरो लैथो गेजेर गेजेर ग्रेन्ड आइलेण्डआव थांगासिनो लैथो गेजेराव न' बानायबाय कन्ट्राक्टर सोलिगासिनो दं खामानिया सोलिगासिनो ক'ত যাব Grand Island, scuba diving, parasailing, speedboat, motorboat, কি কি আছে তাতে scuba diving, parasailing, speedboat, এগুলা সব activity, water activities, lunch. कका बिचनिफ्राय ग्रेन्ड आइलेण्ड 40 किल'मिटार जायो 40 किल'मिटार गासै लैथो गेजेरजों दावबायनांगौआ ग्रेन्ड आइलेण्डसिम 40 किल'मिटार कका बिचनिफ्राय कका बिच हाजोआव नै
Gua jangan hilang deh. नुहुरबाय Grand Island बै नै 15 किल'मिटारसो दंबावो रोमै रोमै नुहुरबाय हाजो सेर सेराव नै हाबायाव रायजो जाबोसै आदा गावफोरा आइलेण्ड गेजेराव मालाय माथो न' बिल्डिं माबा माबि मा बुस्थु Grand Island को नायलांबाय थादो बेथ' हाबनाय ना बेरायहैनो गोजाननिफ्रायनो बैखौ बेफोरखौ नुबानाय Grand Island ko muna eh. Island dapat मोनहैयाखै लाबावगोन आरो ओरै नायदोलाय एसे ट्रेक्टर बायदिसो नुहुरो बैखौ
गवायाव फैयोबा कंक' बिचआव फैनानै ग्रेन्ड आइलेण्डआव थांनो दाबाव रायजोफोर भिडिअखौ खेबना लानांगौ र' Captain Jack Sparrow. Captain itu ini. Computer Captain Jack Sparrow. কি ড্রাইভিং করে মোবাইল ধরবো লাগিব নালাগে মোবাইল মোবাইল Bye bye, tata.
लैथो गेजेरनि हाजोआ हनै लैथो गेजेरखायनो अखा दोमैनाय बायदि मोनो सान्दुंआ ओंखारनो रोङा सानानो गैया नरमेल एकदमबारे Arab lengket
जेरावखि नाया नारेंखल बिफां जेरावखि नाया नारेंखल बिफां